เฮลโลลูกเพื่อนคุณลุงใบบ่อยคูเบอร์नोंथांमोनखौ जोंनि AS बिजावजालि चेनेलाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो बयबो जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन दिनैहायनि भिडिअआनो जाहैबाय जोङो नै दिनै इन्ट्र'खौ बारियावसो लादों ओमफ्राय नै मैगं बुथुमदों बेखौ माजों जागोन जोङो दा भिडिअनि गेजेरजों नायलांदो लोगोफोर नुलांबाय थागोन उनावहाय जों माजों जानो नागिरदों दिनै दा देखायगोन नै बेल' नङा आरो दङ मैगङा बुथुमबावनांगौ बिदिब्ला थुदो लोगोफोर बारि खनायावसो मैगंफोरानो ओंखायनोथ' नै खानानै लाबोबाय जों एसे आरो दा एसे बुथुमनांगौ दंबावो न'आवनो खाबावदोसो नै रायलायखांबाय रायलायाखै ओइ माबा लायनांगोन आरो मा थास' होनो बेखौ बन थास' अ गांजेमा होनबा मिथिगौ आंबो नों मानि मुनिखौ खाबा आं इसानाव लायना फैयो इदि मैगंखौ हाथाय मोजां मोनो बेसेबा ग्लब ग्लब जाना दं स' मैगङालाय बैग्रिबो दं हाय नै माइसुन्द्रि लोगोफोर माइसुन्द्रि लोगोफोर नै मैगं बुथुमगासिनो सासेया मानि मुनि ओंख्रि संनो नागिरदों जागोन दे ओंखाम बिदियानो बारियावसो नै बन थास' गांजेमा थास'बो होनो गांजेमा थास' होनो ओमफ्राय माइसुन्द्रिबो दं थास'आ ओमफ्राय माबाखौ नायहाय मैगंखौ जि एसे जारि थानांगोन इनि जारिया एसे बै माइसुन्द्रियानो जाथार होबावसै बि राथि उथि जाबायना ओइलाय एसे साफा इनि मानि मुनि गेजेरा बेफोरबो नुयो आसाम गाननानै गथ' लानोबो गोसोबा डिस्टार्ब दाउ जाला लोंनांगौ जों दिनै लोगोफोर नाफामजों नै बे क'क'बा नै फैया देहाय जानो हागोन ना दिनै आं साननै नेबाय गैलानो बैसागोआनो जाथारसिगोन बैसागोआव मोनजाया थास' बे केमेराखौनो जाबायहाय थोगोन रावबानो गैखाया स' बारा बुरजा गाबानि अमा गन्द्रा अमाया बेसे दंहैयो मा नागिरदों दा मा मैगं जाबाय जाबाय जानायखौ नागिरथारबाय नामा तर ओइ जायगायाव बारा होदोंना न'निनो लकेल दाउ लोगोफोर ओमफ्राय एसे दुरबल जाबाय थानायखाय दिनै रोसि लोंनो नागिरदों दाउनि मा होनो रोसि मा होनोमोनखो जाला दाउ जाला लोंनांगौ जों मैगं खांनानै होनांगौथारना सानो ओरै एरनो आखाइ फारसेजोंलाय बोरै एरजालाबायनो बेदराथ' मा साफाखा जि फिसा मोजां इखौनो होनदोंमोन आङो साफाथार दाउसो दङ आरो न'आ खाबाय नालाय एख'ना बिमाया बारा रानदों बिदि फिसा रखम मोना बिमाखौ मस्लाया मोजां जादोंना केमेराया मोजां जादों रियेलनि केमेरायासो मोजां नुदों जोंनिया
लानाया नों जानायाव गोथावथार जायो बेनि संनाया मफ्लिसो होनदों ना सिथिसो होनदोंथाय मफ्लिफोरखौ होनलाबायो नामा होलै बारा आंना इखो दे मा आखाइ हरना गैयालाय जलथा गब्रा जादोयो आदै थाइसे फैबावदो थाइसेया लावनानै थाइसे फिसा फैदो दहाय थासखौ देना होनोसै गैला जाजोब्बाय लोगोफोर जोंना ओंख्रिया मोनथ'वाखै गोदौगासिनो ओमफ्राय सासेया संगासिनो बेसेबा गरमाव संगासिनो हारसिं ओमफ्राय जोंहा देग्लाय बैसागोनि जुमायखौ माइब्रानि गोजा संदो माथानि संनाय जायासै नायलांबा लोगोफोर आं देखायनि दै बेसेबा रिसि जानानै दं लोंनो लुबैथावथाव थाथो एख' नङा नै थौआव दोनदों रिसियालाय माथो नुवाखै ओइनो नै जिंखैसो दं माइब्रा इयो बाक्सा सौनाय होनो बिदिखौ नै इयो गोदान ओंख्रिया होगोन दे अमा सावनानै इयो ओंख्रिया नै माबायदि नुखो नै लोगोफोर नैयो नाफाम जों संनो रोंबाङा बारा मोजां जायाखै ओंखायनो बेसेबा गन्दगल जानायनि थाखायनो जोङो ओंखाम ओंख्रिखौनो मोजाङै संनो मोननाय जायाखै बुलायलायबाय थायो नायबाबो होना जों जानसि दायो नैखौ मा होनो पियाजि सालाद होनलायमोन आरो दे आं जानसियानो मा ओंख्रि जाबाय नायबो दाजिलाय जाबाय गाब मा बुंदों ए फोरोंदो सफ्रा आंहा फोरोंबा निजि फोरोंदो जाजोबो होनबा 왜 저런 팔이 붙어 이러니? 제가 미쳐버려. 나 이거 그냥 먹으면 돼. 이거 먹어도 돼. 아이고 맞나 이거 이거 그래. 마요 내면 나가. 진짜 물 그냥. 진짜 맞지 그래. 이거 좀 시켜. 이거 뭐야 니? Jangan. Saya rendam kan. Mulai dari lain aku mulai mana? Contohnya. Kamu tahu tak? Aku sudah sini. Ini sudah naik sampai. Kamu lihat dong dari aku tak? 아니 이거 좀 못하나? 하라 안 나요. 진짜. 나 하라 이거 필리 물. Bisa ni. Bisa dari nanya mana? Saya bukan sekali ni. Shoot. Nanti minda. Nanti mesti baca sih. Nengok. Nanti lah. Neng nak ya? Neng yang beli nanti juga. Angkat nak jangan. Angkat mundur. Sampai dulu kan. Này xúc rồi. Cái kẹt đây đấy anh à. Cái thuộc nữa.
मा भिडिअ निलाय